दिनै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि आफादखौ थांनाय 31 मार्चआव दाफुंदोंमोन। दा बे दाफुंनायजों लोगोसेनो जोङो माखासे जोंनि बारग' एन डि एफबिफोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ लानानै जोङो गोबां नांबोगासिनो दं। दा बेजों लोगोसेनो जोंहा फिसा फिसा ओनसोलाव गोबां मावनो थानायलाय जोङो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो सिमेन्ट सापरि आनसलिकखौ दाफुंनानै लानो हाबावबाय। बिनि सिगां जोङो थांनाय 9/7/2023 अक्ट'आव जनाय आनसलिकनि सिङाव थानाय सिलिकागुरि बर' गुदि फरायसालियाव गगामुख आरो जनाय आनसलिकखौ दाफुंदोंमोन। दा बेवहाय जोङो सिमेन्ट सापरि आनसलिकखौ दाफुंनो हायाखैमोन। दिनैहाय जोङो आबुङै दाफुंनो हाबाय। बे दाफुंनो हानायजों लोगोसे जोङो सिमेन्ट सापरि हालामाव आफादगिरि महरै मुस्रि प्रदीप कुमार बर' आरो नेहाथारि हिसाबै मुस्रि रामा बसुमतारी बिथांखौ जोङो नेहाथारि हिसाबै मोननो हादों। दा बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो सिमेन्ट सापरि हालामनिफ्राय जोंनि बारग' एन डि एफ बिफोरनि मावनो गोनां गोबां हाबाफारिखौ मावनायजों लोगोसेनो बे सिमेन्ट सापरि हालामाव जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफाफोरनि मोजांनि थाखाय गोबां मावनो गोनां ससियेल एक्टिभिटिस खामानिफोर दङ। जेरैहाय ड्राग्स, जौ जुवा, चाइल्ड मेरिज, बेजों लोगोसेनो ससियेल आन्टि एक्टिभिटिसफोरनि खामानिफोरखौ जोङो जोंनि आफादनि गेजेरजों होबथानाय हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसेनो जोङो जोंनि बे आनसलिक आफादनि गेजेरजोंनो सिमेन्ट सापरि हालामनि जिथुनिखि सोलोंथाइनि जौगानाय बिथिं फारसेयाव इडुकेसन एवारनेस प्रग्रामखौ मावलांनो थाखाय बिथांमोनखौ दायित्व होदों। दा बेजों लोगोसे बिथांमोनजों जोङो जिल्ला आफाद हिसाबै लोगोसेनो दंफायो। जेरैबायदिहाय बिथांमोननो सहाय सहयोग नांगौ जोङो बिथांमोननो थोजासे होगोन। जेरैहाय जोंहा गोबां मावनो गोनां हाबा दङ। जोंनि जिथुनिखि माखासे रुंसारि जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव 33 रुंसारि मुंख्लंफोर दङ। दा बे मुंख्लंफोरा दिनैसिमबो एक्सग्रेसियानि जिथुनिखि मोननो गोनां मोन्थाय दङ बे मोन्थायखौ मोनफुङाखै। 33नि मादाव मात्र 2आल' मोननो हादों। बाखि 29आ आद्रा जानानै दं। दा जोंहा बेखौबो गोबां मावनो गोनां हाबा दङ। माखासे जोङो जिथुनिखि प्रसासनिक बिजोंजों मावफुंलांनांगौ बेखौ जोङो मिरु आफादजों लोगो लोब्बा लाफानानै मावफुंलांबाय थागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे जिथुनिखि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि नि सिङाव 26आ पेन्डिं केस जिथुनिखि दासिमबो बायाखै। जायनिखि 34 बोसोर सोमावसारनाय समाव माखासे एन डि एफ बि रिलेटेड केस, सोरनियाबा आर्म्स एक्ट, सोरनाबा किडनेपिं, बेबायदिनो 26 जोंनि धेमाजि हालामाव दासिमबो केसा बायफुङा जासे ओरैनो दंबाय दङ। दा बिनि सायावबो जोंहा माखासे मावलांनो गोनां दङ। आरो लोगोसे जोंहा जोंनि बे धेमाजि हालामावनो 584आ दिनैसिम रिहेबिलिटेसन मोनफुङाखै। जायफोरनियानोखि अलरेडि गभर्नमेन्टनिफ्राय भेरिफिकेसन खननै खनथामहालागै जानानै थांबाय। दा बिथांमोननि सायावबो जोंहा गोबां मावलांनो खामानि दङ। दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो जोङो धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि एफ बि आफादखौ थांनाय 31 मार्चआव दाफुंनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जोङो जोंनि ओनसोलनि माखासे फिसा फिसा जायगायाव जोङो गावजों गाव जिल्ला हिसाबै मोनास्लाबैलाय दिनैनि दिनाव जोङो आनसलिक कमिटि आफादखौ दाफुंना लादों आरो सोंगोन। मुंख्लं सानखौ नोंथांमोना बबे जायगायाव फालिनो थि खालामदों? जोङो दिनैहाय जोंनि जिथुनाखि 14 सेप्तेम्बर गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि मुंख्लं सानखौ जों 14 सेप्तेम्बराव मुंख्लं सान हिसाबै फालियो। थिग बेबायदिनो जोङो दिनैनि सावरायमेलनि गेजेरजों जिथुनिखि जिल्लानि गेवलां मेल जानानै थांदोंमोन, बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो सावरायनानै थि थांखियाव फैनो हायाखैब्लाबो जोङो जोंनि जिल्ला हिसाबै खुङालासे आनसलिकहै मोनथामबो जायगायाव फिसा फिसायैबाबो खुंफुंनो सानदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा मिरुआ थि थांखिखौ हरनो हाथ'वाखै। मिरु हिसाबै बिटिआरआवहाय जिथुनिखि बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबै
सालबारियाव खुंफुंनायनि बाथ्रा दङ। दायो जोङो एक्सुवेल रिजाल्टखौ मोनिलाय जोङो जिल्ला हिसाबै खुंनायखौ दिनैनि मेलनि गेजेरजों थांखि लायाखै। अब्लाबो जोङो आन्सलिक हिसाबै खुंफुंगोन, बेखौ आन्सलिक हिसाबैनो आन्सलिकनि बिबानगिरि बिथांमोना दायित्व लागोन।